এই বিশ্বনাথ জিলা যিটো ইউপিপিএল ৰাজকান্তি দল আজি এখন বাইক ৰেলী আমি সিজুচাৰ পৰা আমি এইটো বাইক ৰেলীটো ঠিক কৰা হৈছে। চ' ইয়াৰ পৰা আপোনালোকে দেখি পাইছে আমাৰ যিটো ইউপিপিএল दिनैनि जि बिश्वनाथनि इउपिपिएल हान्जानि बाइक रेली बेहाय दिनैहाय मा फोरमायगोन आरो बेसेबां हान्जा बाइक रेलिया बेसेबां खैखान जादों? दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सिजौसानिफ्राय जोङो नावमारासिम बाइक सालायनो मोनसे हाबाफारि लादोंमोन। दा बेयाव जोङो बेयाव बाहागो लाफैनायखौ नायोबा 1000 जि बाइक सालायगिरि जोंनि इउपिपिएल कर्मी बिथांमोना बाहागो लादों। दा बिनिफ्राय जोङो मोनसे फोरमायनो हायो बा रोखा मोनसे जोंहा फोरमान जाबाय जे जोंनि बिश्वनाथ नैबे ओनसोलनिफ्राय रौता समस्तियाव जितु भट होगोन बेनिखायनो 9500 जे भटार सासे भट होगोन बेयो रोखा जाबाय। मानोना जोंनि जायगायाव माने फुल जायोबा 75% फुल जागोन, बेयाव 10,500 भट थागोन। बेनिखायनो जोङो माने 9,500 बे भटआ 100% जोङो इउपिपिएल जे ट्रेक्टर पार्टिनो भट होगोन बे दिनै रोखा जादों। बेसेबां किल'मिटार ओरैनो हान्जा सुनाय दं, बेसेबां किल'मिटार जादों? ओरैनोथ' दायो नोङो सिजौसानिफ्राय नावमारासिम जितु जोंनि रड डाइरेक्सना सिदा नङा। दा बे हिसाबै गिदिं गिदा खालामोबाथ' 70 किल'मिटारसो जोङो माने बाइक जितु सालायनाय बे जादों होननानै जों फोरमायनांगोन नोंथांमोन। मैयायो जितु बिपिएफआबो बाइक रेली लाबाय आरो दिनै इउपिपिएलआ लाबाय, बिनि फारागथिखौ मा मोनदों? मैयानि आरो दिनैनि मैया बिपिएफआ लादोंमोन। बेयाव जितु सरन बर' बिपिएफनि केन्डिडेटआ फैदोंमोन। बिथाङा मोनसे खोथा बुंनाय नुदों जोङो जे गावसिनावलायनो माने गोबां हाजार बाइक सालायदों, खिन्थु दिनै जों जुदि साननानै नायोबा जोंनि गोबां इउपिपिएल बा रायजो राजाफ्रा सानदों होननानै जोंनो फोरमायदों जे 250 खानसो बाइक जादों। आरो बेयावबो फोरमायदों बिथाङा मिथिया जोंनि जायगायाव जे माने माखासे गामिफ्रा हाबथ'वाखै, बेबो हाबगोन, नाथाय हाबथ'वाखै भट होनो मोननाय नङा नैबे इलेक्सन। खिन्थु बेबायदि माखासे सेंग्राफ्रा बा रायजो राजाफ्रा साफा सानै जिहेतु थाव सोनाय मोनगोन, थाव सोगोन, बे हिसाबै फ्राय मेक्सिमाम रायजो राजाफ्रा बिथांमोननि जितु मैयानि बाइक रेली बेयाव बाहागो लादों। दा बेखौ नुनानै बिथाङा जानला मोनला बुंदों जे बिश्वनाथ हालामनिफ्राय माने 6000 7000 बियो बे खोथाखौ बुंदों, खिन्थु बिथांनि जितु बुंनाय बियो उल्थासो जागोन, माने बियो उल्था जागोन बियो मिथिया। मानोना जों नैबे जायगायाव थानानै मास मोननै जाबाय जोङो जिहेतु खामानिखौ मावदों। मानोना बे जायगानि रायजो राजाफ्रा जिहेतु भटखौ होगोन बिनि थाखायनो प्रमद बर'आ जिहेतु बिटिआर एकर्ड बायदि 60टा गामिखौ जोंनियाव सोहरबाय आरो भट होनो मोननायनि गिबि खेब बिटिआर भट होनाय बेबस्थाखौ खालामबाय, बिनि थाखाय होगोन। आरो जिहेतु समस्तिया आबुं जायाखै बेखौ प्रमद बर'आसो मावगोन, गुबुना बेखौ मावनाय नङा। बेयाव माखासे जौगानायनि खामानि मावनांगौ दं, बिथाङासो मावगोन। बेनिखायनो दिनै जोंहा मोनसे फोथायनाय लानो हायो जे बिथाङा जितु उल्था बुंदों। आरो दिनैनि जितु जोंनि जि हाबाफारियाव बाहागो लानाय 1000 जोंनि इउपिपिएल कर्मियासो बाहागो लादों। जोंनाव जिहेतु बेयाव बुथ कमिटियानो 21टा दङ, 40टा मेम्बार दङ। जोंहा डिस्ट्रिक्ट बडियानो इउथ सेल दं, फार्मार सेल, पेरेन्टस बडि दङ, वुमेन सेल दङ। गोबां जोंनि वुमेनफ्रा बेयाव बाहागो लादों। बे हिसाबै नायोबा जोंनि कर्मियानो जितु 1200नि खाथियाव दङ। दा ओंखायनो 1000 जोंनिफ्राय नैबेयाव जोंनि जिहेतु कर्मियानो बाहागो लादों। अब्ला रायजो राजायाथ' दङ, रायजो राजा, बेनिखायनो जोंहा मोनसे बिसास दङ बे जोङो बिथांमोननिख्रुइ जोंनिया जि बुंनाय बिथांनिया उल्था जागोन। बिथाङा जोंनि नैबे जायगानिफ्राय 800 900 बा 1000 बेखौ हयथ' मोननो हागौ, बोरैबा आसलि बासलि थुफ्लांनायसो बेबो। दा बिनिखायनो आंहा मोनसे फोथायनाय दङ, नैबे जोङो नैबेयाव बहुद आकाश पाताल दङ। दा सरन बर'आ बुंनाय बायदि जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मालाबाबो भट होनाय नङा। मानोना बिपिएफआ 17 बोसोराव जोंनि बिश्वनाथ हालामनि रायजो राजाखौ मोनसे धक्का होनानै दोनदों। मानोना जोंनि ओनसोलाव 2009आव 4 अक्ट'बरनि काहानि दङ, 2014नि 23 डिसेम्बरनि काहानि दङ। बेयाव माने 3 गाहाम मिनिस्टार दं, हाग्रामाया सासे सरखार दादों। बेयाव बिराद माने बर' जोंखौ हादान ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ माने ओरैबायदि जाथाय खालामदों जेराव माने बाहेरायाव थांनो हायो, इक'नमिक्स ब्लकेट खालामनाय मानाय। बे समाव बिथांमोना नैबे ओनसोलनि रायजो राजाखौ, बिश्वनाथ हालामनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना मालाबाबो खनसेबो फैनानै बिसोरबो जे बर'
नैबे ओनसोलनि रायजो राजाफोर जे बर' बेखौ खबर लाफैयाखैमोन नाथाय प्रमद बर'आ भट होनायनि बेबस्था खालामखांनायनि उनाव दायो बिपिएफ पार्टीनिफ्राय सरन बर'आ दा खारबोना बुंदों जे आंसो आसोला होननानै बे बिराद दुखुनांथाव बेनिखायनो रायजो राजाफ्रा बिसनाथ हालामनि रायजो राजाफ्रा जाम्बा नङा आरो बिराद साधारन मानसि सिदा मानसि जिहेतु जोंनि मोजां खामानि मावोबा जोंनि माने जोंनि दुखुनि समाव खैफोदनि समाव बेबायदि हेल्प खालामग्रा पार्टीखौसो जोंनि रायजो राजाफ्रा जिहेतु 22 तारिखआव जानो गोनां जि इलेक्शन बिटिसि इलेक्शन बेयाव बयबो ओंखायनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ बेखिनिया बेखौ नायनानै इउपिपिएल हान्जाया बेसेबां पार्सेन्टआव दावखोगोन दिनैनि तारिखआव जुदि जोङो नैबे बिश्वनाथ पार्कखौ नायोबा 13,985 बेयाव भट दङ जुदि 75% फुल जायो 10,500 खाथियाव फुल जागोन अब्ला जोङो नैबेनिफ्राय जोङो जुदि 9,000 बा 500 नि खाथियाव मोनोबा जोङो 90-95% जोङो दिनै भट होनो थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जानानै दङ बेनिखायनो जोंहा 100% जोङो बयबो रायजो राजाफ्रा दा खुसि दङ माला फैगोन बे 22 तारिखआ साननै सानथाम दङ बेखौसो नेनानै दङ आरो बाकी जितु जोंनि बुंनाय बेखौ रिजाल्टआव नुगोन मानोना जोंनि जितु 21टा केन्द्र दङ बेयाव गुबुन जाथि सासेबो गैया खालि बर' मानसिल' दङ बेनिखायनो जोंनि हिसाबा थख' थख' जागोन बेनिखायनो रायजो राजाफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा नि सायाव जोङो गोदोनिफ्रायनो जोङो जेब्लायबो माने रायजो राजाजों दङ जा मोनसे बिसास दङ रायजो राजाया खावलायनाय बायदि माहारि आफादफ्रा खावलायनाय बायदि बा माखासे समफ्राव इलेक्शनफ्राव खौसे जानाय खावलायनाय बायदि जोङो मोनबोबाय थादों सिगांनि समफ्रावबो 95% जिहेतु समाजारि बा माखासे रायजो राजाफ्रा खौसेयै थायो जोंनि रायजो राजाफ्रा बेनिखायनो आंहा मोनसे बिसास दङ जे जोङो बांसिन 95% भट बा 90%